ओइ लाजि रोङि हिनजाव, आं थाखानानै सोर सेंग्राजों लाइन मारिबाय थादों नों? बेखायसो आं कल खालामबाबो रिसिभ खालामाखै। साला सुवात, मानसियालाय जाम्बाना सियान जाखोब्रा, एथ' गिदिर केमेराखौ नुलायलायै। जों सिनेमा शुटिंसो खालामदों, बबे बुरबकआव लाइन मारिनाय नुखो नोंलाय? आंखौ नुनानै केमेरा दोनफैफ्लाबा आं बेखौ फोथायगोन नामा? सोर बिफा खर'नि केमेरा दोनफैस्लाबनो हानांगौ जाखो? जाबाना थां दा बुंफैलै, जाबाना थांसो बाव। आंजों बिदि जानला मोनलाया सोलिया दै। मोजांबासो मोजां, मोजां नङाब्ला बोरैबासो जागोन। बिदि लाइन मारिनाय बादि सानदोंब्ला मानोथो लांनानै लाहैनो हायाखै नों दासिम? खोथा बुंफैदों बेवहाय। आरे जोंहा गासिबो जाखाजोबनायसो, मानि खोथा जाखाजोबनाय। हाबा लालायाबाबो जायो। हाबा लालायाबाबो जायोबा मानोथो सन्देह खालामनांगौ जाखो? नुबाय जेब्ला एसेब्लाबोथ' सन्देह जाखागोन ना? नोंबोथ' जागोन। दा बायदियाव नोंनि गार्लफ्रेन्डआ दस्रा सेंग्राजों बिदि थाफायोब्ला। आरे आंहा बिदि गार्लफ्रेन्ड गैयालै सन्देह खालामलायनो। दासो लाइनाव फैहां फैहां जादों गार्लफ्रेन्डआ आंना। आंनि हिनजावखौनो बुङाखैथ' नों? साला सैमाफ्रा सर्ट भिडिअ बानाय गोसो थोलाय मारबायसो नामाब्रा? हाबा जाथायाब्ला नोंनि हिनजाव बुंनानै लानो हायालै आसोल। बेनाबा खाफाला सोरजों लिरना हरदों, नोंजों ना आंजों? होनबा नों आंनि गार्लफ्रेन्डखौनो गोसो थोमारोसो। होनखाबायना बियो नोंनि पारमानेन्ट नङा। बेजों बयहाबो मोजां मोनज्लायनो मोन्थाय दं। जायहा खाफाल दं बेसो मोनलांगोन। आंनिनो बेसेबा गेदेर गोरोन्थि जाबायलै बड' सर्ट मुभियाव एक्टिं खालामनो हगारदावनाया। मानो एसेबां सिन्था खालामो नों? आं दाबो नोंनिनो, आरो नोंखौनो मोजां मोनो। आंखौ बुरखायनो दानाजा, आं गासिबो मोनथिजोबखाबाय। नों बेखौसो मोजां मोनखायो। गथ' गोरलै बादि लेब लेब बुंफैबाय थाखोब्रा नोंलाय? खाफालाव दंबा मोनगोन होनखाबायना। जोंनि शुटिंखौसो बेखार टाइम लस खालामफैबाय। थांदो, दालागै जोंहा एसे आवगायसिगौमोन शुटिंआ। थायाबालै आं, जायाफ्रा मा सर्ट भिडिअ बानायदों। एक्टिंबो जाया माबो जायानो। नोंलाय बबावथो जानाय नुनोब्रा? थुलुंगा होनो नागारै बखिनोसो रोंगौ नों। गावबो उदाया मालायखौबो सापर्ट खालामा। नोंना खालि बखिनो हाबानो जाबाय। दे थादो थांसां, डिस्टार्ब खालामथारला आं। नोंखौलाय सोरथो लिंहरामोन? थांदो। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।